Halo guys, Ambika Official Blogआव बयखौबो बरायहरनाय थाबाय। दायो माने आङो गामियाव हामबाय फुजा होदों आरोना, जायखौ जेठ फुजाबो बुंनाय जायो। बेखौ माने आयंआ जाहैदों आरोना जोंना। बेखौनो बेदर लाबोफानो होनायखौ नेगासिनो दं आरोना, जों लामायाव नायनो हागोन। आनैमोनाबो जाबाय आरोना, मालाय सफैबाय, बिसिना लाबोबाय। बे फुजाखौ बोसोरफ्रोमबो होखायो आरोना गाइसमोन। बेनिफ्राय जोङो माने ओंखाम मोजां थानायखौ लाबोनानै दंफैखायो आरोना बेदरजों जानो। बेहाय माने फारौ बेदर आरो दाउ बेदर आरो बोरमा बेदर मिक्स खालामनानै संनाय जायो आरोना। बेनिफ्राय बे फुजायाव माने हौवाफोराल' थांनो मोनो आरोना, बिसोरो दुब्लियाव संनानै जायो। बेनिफ्राय जों माने नेनानै थायो आरो, न'आव सोनो मोना बेदरखौबो, लामायावनो नेनानै जायो आरोना जों। बेलेग जायगायाव बेलेग बायदि नियम आरोना, बेलेगफोरनिया माने हिन्जावफ्राबो जाहैनो मोनो, बाट जोंनिया थांनो मोना आरो हिन्जावफोरा। बारसेया जाबाय ना जायाखैनो? जाखांबायनो। साम'आ ओंखारबाय थायो नामा? साम' फिसा ना लादाय? सासेया मा सासे? खेथ्लाजों जाखांजोबनानैसो थांबाय, ओंखामानो गैलामोन, राननानै गरम जालाबायसिगोन। राननाय समाव जाय थाङो जाय गैया बे फारौ जानो सिगांसिनो गोनाना फिसा फिसा जायो। बेबो गैया खोमा, मोजां खबर नङाबा बेबो जागोन ना सासेया बेयावनो ज' नांलायखाबाय। बै साइकेलजों थाङाबा नै सरखार गैया बबे बै सिरियाल गैया बोरै मोनखो बेलाय लासिकनि ओरैनो लासिक ओंखाम जानायाव ओंखाम जादोंमोन खोमा बेखौनो होनगासिनो आङो ओंखाम जानाय गोमादों। गारनायानो मा जाखोथाय, दाखालि गरमाव थान्दा गुसु लोंनानै आला गगा मोननानै दा गारनानै सेब बुंलांबाय। गोथाव संदोंना लाङाखैबाबो लोंनाय नोंसिनि बिसोरो खालि सेबलायलायोल' गावजों गाव बुलायनो नागिरो। नारेंआनो मोजां दस गैया। Aduh, hah? Aduh. Izinlah, isi mana celana tuh. Terus ke? Aki. Sama tuh sama kita lagi tuh. Saya pakai bekal, bekalnya lagi yang itu. Anu sekarang aku Kaya ang laki siya.
Mày thế nào rồi? Sao mà lòng nó làm vậy? Sao mà có mình không gì à? Ngay đây con lại. Em có mình không gì à? Mình các bạn nó mình này. खुसियाबो जाबाय नै Kopi dah lah awal baik. Salah cepat kusiak. Mana baik?